फाइनालि दायो थांबाय थादों जोङो हाथायाव थ' फुङावनो सिखारनानै मा खालामगोन मा खालामा जाबाय बे जों दा थांगोन हाथायाव थांना फैगोन हाथायाव थांनानै जों मा खालामगोन मा खालामनाय बेखौ मिथिला दिनै सुनिबार नालाय थ' सुनिबार हाथायाव थांगासिनो जोङो ओमफ्राय मा देखायनो हायो मा देखायनो हाया नायलांबाय थादो बा खनसे दखादोंमोन आं सुनिबार हाथायनि थ' नायलांबाय थादो नङा होमबा सोरांबानो मा खालामगोन मा मागोन जायो बेनिखाय फिसायैनो नोंसोरनि थाखाय फिसायैनो ब्लग बायदि बनायनाय जाबाय आरोना केमेरायाबो एसे मोजां नङा बेनिखाय भिडिअखौनो होनाय जाथ'वाखैमोन फाइनालि नै बकबरि सक मोनलायबाय बे जोंनि गामिनि सक होनना बुङो हानिखौ स' गाइस जोंनि गामिनि सका बेनो आरोना जों बेयावनो टाइम पास खालामनो मालाबा बेकार थायोबा मालाबा फैयो आरो बेयावनो दायो जोङो थांदों हाथायाव ओमफ्राय लामाफोरखौ मा बनायबाय थादों रिपेयारिं खालामबाय थादों जाबाथाय हिब्बि नुसिगोन आरोना गोदोर बनायदो दायो आरो दसे बारा गोजान नंखाया आरोबाबो गाजों फैदों नालाय नुबायबा हाबबाय थादों जों मा मोनो मिथिया एसे दोङो जोबायलै माहाय सेनफोरखौ नायलांनि फाइनालि दायो जों थांबाय थादों जि जिनिसखौ जों नायनो फैदो बे जिनिसखौ लायनो थांगासिनो साथिरि नायबाय था एसे गिदिर जायो आरो बेवहाय गुलसन जाग्रा लागोन नै बेगफोर नांगौबा लानो हागोन नङा होमबा दा आंखौ सोरबा फाग्ला बायदिसो मोनलायलायगोन नङा होमबा नायनो हागोन ओरैनो बिराद गिदिर आरोना ओरैबायदि गिदिर दा जों थांबाय थादों नै बेगफोरा नै सेन्देल नांगौबा 50 थाखानि वाव गाइस नै जों गेजेराव मोनफैहांबाय आरोना बहुत बुस्थु मोनो आरोना जिखौ नांगौ लानो लुगैयो बेखौनो मोनगोन लागोन आसा खालामो मोनखागोन लांगा नांगौबा लांगा मोनगोन गामसा नांगौबा गामसा मोनगोनलै दायो जों मोनसे जिनिस नांगौ जोंखौ बेखौ लांनो फैखाब स' गाइस नै नायनो हागोन मानसिफ्रा बुरजा जालांबाय स' आरो इखौनो नङा आरोना आरो फैगोन दसे उनाव इखौनो नङा ओरैबायदि मानसि जायो गारंटी में मेडिसिन हमें तब चाहिए सामान लॉय से भूपाई से रिजल्ट लिए अपने लगवा अपन निश्चय रिजल्ट हेलो वरुदम so guys ai just nang le ai just so मानसि फैगोन दसे उनाव आलु कत आलु 35 টাকা कता कम दिले हल गिदिर या मोटा কিমান হয় কিলো 180 টাকা এই তো 150 বলে 600 কোন 620 কিলো কোয়া 180 টাকা হয় হ্যাঁ মালিক কিমান কি দিও 150 गो so guys finally जाबाय जोंहा रेडि दायो जों थांसिगोन न' दायो दसे जों थांसै न'आव जि बुस्थुखौ लानांगौ लाबाय जोङो मोनमारबाय खमावनो मानसि फैहांदों गरम ना बेनिखाय थाब मानसि फैनानै थाब न' थांगोन बायदि आरोना अखारांबाय जोङो गाइस नायबाय थादो जोबनायलासे नायबाय था स' गाइस फाइनालि जों थांनोसै दायो लामाखौ लाबाय थांनायनि लामाखौ मानसि फैयाखैमोननो आरो बहुत Let's go.
जोङो अखारबाय बाजारनिफ्राय अखारबाय दायो जों थांबाय थादों नायलांबाय थादों जोबनाया लासे दे गाइस मा बुंनो नायबाय थादों जोबनाया लासे नायबाय था स' गाइस फाइनालि मोनफायबाय आरोना दिनैनिफ्राय थांदोंमोन जों बेयाव मोनफायबाय स' गाइस आंहाबो मोनसे इयाव किमति जिनिस दोङो आं मा खालामा दहाय दसे उनाव खिथिबाय थादो स' नायबाय था जोबनाया लासे नङा होमबा स' गाइस फाइनालि माने थाबैनो ड्रेसखौ चेन्ज खालामना फैबाय दायो फैबाय आंनि आं मा खालामो बि जायगायाव नङा होमबा दा अबेबाय मिनिट आं खिथिबाय थादो बबे मोनसेयाव जाला स' गाइस नै नायनो हागोन मा दोङो नै बुस्थुखौ दानो आङो गाइस नैयाव बेस्थ' जानानै दङ आङो स' आंनि सेटआपआ नाय नुखाबाय जानांगौ नङा होमबा आं बेस्थ' जानानै दोङो स' हाथायाव थांनानै फैबाय एसे खामानि दङमोन बे खामानिखौ कमप्लिट खालामनानै फैफिनबाय दखानाव ओमफ्राय जाहा गेदेर सासे दङ नालाय गेदेर सासे बे गेदेरखौ इयाव दसे दोनथ'दोंमोन ओमफ्राय बि थांबाय आं फैलायबाय पाला बदल आरोना स' बांसिन आंनो थानाय जायो बेयावहाय बांसिन आंनो थायो बिखौ आङो जेब्ला सम मोना अब्ला देहासिनो बि थायो बेयाव स' नायनो हागोन माबायदि स' फिसायैनो मोनसे माबा मोनसेथ' मावथारनांगोन स' बिनि थाखायनो बिखौ फिसा सेटआप बनायना लाबाय आरोना बेबायदिनो बिजनेस फिसानिफ्रायसो देरलाङो नालाय बेनिखायनो फिसाखौनो होनानै एसे देरलांनो सानबाय आरोना फाइनालि आं भिडिअखौ बारा गोबाव खालामनो गोसो गैला स' बेयावनो फोजोबनो सानबाय ओमफ्राय जोंनिया दा बिजय 01 बे चेनेलाव ओमफ्राय बिकिबि प्रडाक्सन मोनसे दोङो स' मोननैयावबो भिडिअ एगारनाय जायाखै साननैसो नेबावनांसिगोन ओमफ्राय दासान्दि माने जेनेबा आंनि चेनेलाव जायफोरा खामानि मावो बिथांमोना गोबां बेस्थ' जानानै दोङो दा मेट्रिक फैगोन नालाय मेट्रिक एग्जाम होगोन एग्जाम फैगासिनो बिसोरो बेनिखाय बिसोरखौ बारा माने एटेक होआखै आरोना स' बिसोरो एग्जाम जोबनाय लोगो लोगो डेफिनेटलि खनसे बनायफिनगोन आरोना खनसे माने जेनेबा बनायसिगोन स' ओरैबायदि समायना बनायगोन नोंथांमोना नायनानै वाह बिदिसो जानांगौ बेबायदि बुंगोन आरोना स' साननैसो नेबावदो बेबायदि फिसा फिनला ब्लग नुबाय थागोन आंनि चेनेलाव स' बिनि थाखाय फैफिनसिगोन नेक्स्ट गोदान टपिकनि सायाव लाभ इउ अल